बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं अनिता बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिमलथाफुआव ABM-SUनि खौरांगिरि मेला जोबनानै थांबाय। सनितपुर जिल्लानि थेलामारा मेथाइ जरानि गामियाव सासे सुबुङा दैबानाजों बुखारलांजादों। बाक्सा बरमायाव गंसे स्कुटि आरो गंसे भुटिया गारिजों जाब्रबथाय जाथाय। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिमलथाफुआव ABM-SUनि खौरांगिरि मेला जोबनानै थांबाय। মই ছাত্ৰ সংহতি দিৱসৰ লগত এটা কথা ক'ব বিচাৰিছো যে আমি গোসাইগাঁও সাব ডিভিশনে বা ABM-SUয়ে বাৰম্বাৰ দাবী কৰি অহাৰ পিছতো আজি লাফিকুল ইছলাম ডাঙৰীয়াৰ হত্যাকাৰীক কৰায়ত্ব কৰা নহল আৰু তেখেতে আজিলৈকে মুক্ত আকাশৰ তলত ঘূৰি ফুৰি আছে। 2019 मायथाइनि 15 जुलाइ खालाराव ABM-SU बानजायनायाव खौरांगिरि मेल जानानै थाङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव एबसुनि लेङाइ आफादगिरि आली आजम शेख गसाइगाव जिल्ला ABM-SUनि गोदान बिबानगिरिफोरनि मुंफोरखौ बुंथिनानै होयो। নৱগঠিত গোসাইগাঁও জিলা সমিতিয়ে ABM-SUৰ দ্বিতীয় বাৰ্ষিক ছাত্ৰ সংহতি দিৱস তেখেতসকলে কেন্দ্ৰীয়ভাৱে গোসাইগাঁও জিলাত অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে আগবাঢ়ি लाफिकुल इलामखौ गावथारनाय दायनिगिरिखौ आसाम सरकार एबा BTC सरकारा खोथा होनानै मावफुङाखै होनना सरकारनि सायाव खुद्रिखांनायखौ फोरमायो। 2019 मायथाइनि 1 आगस्ट सिगां लाफिकुल इलामखौ गावथारग्रा दायनिगिरिखौ हमनानै साजा होआबा राजा लामा होबथागोन आरो फैबाय थानाय समाव बिनि फिथाइ बायदियै बिसायख'थियावसो होगोन होननानै खुद्रिखांनाय रावजों बुङो। আমি গোসাইগাঁৱৰ জিলা ABM-SUয়ে ক'ব বিচাৰিছো 1 আগষ্টৰ দিনাৰ আগমুহূৰ্তত যদি লাফিকুল ইছলাম ডাঙৰীয়াৰ হত্যাকাৰীক কৰায়ত্ব কৰা নহয় আৰু হত্যাকাৰীক কৰায়ত্ব কৰি ফাঁচী কাঠত উঠাব লাগে বুলি আমি দাবী জনাইছো। 1 আগষ্টৰ আগদিনাখন যদি আমি ইয়াৰ ৰেজাল্ট নাপাওঁ তেনেহ'লে গোসাইগাঁও সাব ডিভিশনে আমাৰ গোসাইগাঁৱৰ মাজমজিয়াৰে যোৱা হাইৰোড অৱৰোধ কৰাৰ কাৰণে আমি বাধ্য হ'ম। गसाइगाव जियागुरिनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सनितपुर जिल्लानि थेलामारा मेथाइ जरा गामिनि सासे सुबुङा दैबानाजों बुखारलांजादों। सनितपुर जिल्लानि थेलामारा मेथाइ जरा गामिनि सासे सुबुङा दैबानाजों बुखारलांजादों, नाथाय दासिमबो नागिरना मोननाय जायाखै। बुखारलांजानाय सुबुंखौ नागिरनो फैनाय मोननानै हानजाया नागिरनाय खामानिखौ दोनथ'नो गोनां जायो। थांनाय 16 जुलाइ खालाराव बे जाथाया जानो मोनो। फुंबिलिनि समाव जाथाया जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बुखारलांजानाय मानसिया हाल एवनानै आथिं सुनो थांनायावनो दैनि दाहारजों बुखारलांजायो। फुंबिलिनि 8 रिंगा SDRFनि मावदांसा हानजाया फैनानै बुखारलांजानाय मानसिखौ नागिरनो जागायो। बेनि उनाव 1 रिंगायाव NDRF हानजाया फैनानै मानसिखौ नागिरो। खोमसि जाजासिम नागिरनाय जायो, नाथाय अब्लाबो मोननो हानाय जायाखै। उनावहाय नागिरनायखौ मोन्नैबो हानजाया दोनथ'नो गोनां जायो। दैजों बुखारलांजानाय सुबुंनि मुंखौ सन्तोष होनना मिथिनो मोननाय जादों। थेलामारानिफ्राय गुनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा बरमायाव गंसे स्कुटि आरो गंसे भुटिया गारिजों जाब्रबथाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथाया बरमा फार्स्ट गेटआव जानो मोनो। जाब्रबथायाव स्कुटि सालायग्राया जोखोम जायो आरो बरमा सोरखारि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बरपेटा फारसे थांनाय भुटिया गारिया स्कुटिखौ सौदावो। ब्युर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरां नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।